Sandal tendel lahazubai bag sih lahazubai. Dini kan biang he. Halo. Hey guys, khulumbai nongkong ni gumun moनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय. खानाया so दिनैनि भिडिअआ दायो जोङो बेंगल थांनो पुरा रेडि जाखाबाय. थांनोसै बेंगलावहाय so नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै. चलो come on. मुनु आना हरबाय थादो नै. बाय. Gua kedan jatuh nih, dah dua. Bah malah. Nggak mau sejauh. Bah malah, menteri balnya. Tak laliang. Mana? Angin nyontoh bahaya sakla-sakla sekali. Hello, good morning sir Montri. CM of Bodoland. Bah malah. Bah. Oh hello. Diamond by Rongnya. Rongnya daya. Komla main lagi dah. Nang bay deh, ang bay ya. Dah udah mah komla main lagi dah komla. Bisa ya. Berat baik karena ini baik. Oh, jadi mana yang masih dia? Ini. Gak tahu tarle. Emile sar. Gak tahu nuah. Emile sana. Emile sar. Mau bisa sar. Sakri mengenai sar. Sakri apa? Kurai tadi nuah tu sar. Jeng master degree complete kalau mana Woi pernah tap-tap kan? Tap-tap kan sar? Thank you komla karena ini kayak. Dia pernah nggak lah? Getau tuh getau ya komla. Bat छोटा komla ya. छोटा क्या अच्छा है? Rongyo बाय दमन Rongyo. भुटाननि कमलाफोरखौ बिराद मोनो ना? याव बायदोंमोन आरो. थिगसे जागासिनो दोननानिया. Masih bisa biasa lagi. Biar जाना इनानिया बा. मानसि फिसासो हय. Nah, yaवहा Kohinoor माबा दोङो आरो बे नार्सारि Kohinoor नार्सारि ओमफ्राय फेमिलि हटेल रेस्टुरेन्ट दंमोन बे खाथियावनो जोङो दा Actually लावदुमा आंखो बरमासिमल' दोनफैगौमोन ओमफ्राय बियो पाठशालासिम फैबाय ओमफ्राय दा नैबे गारियाव थांगोन जोङो आंनि बुस्थुफोरखौ सोबाय थादों नै बिसोरो बुस्थुफोरखौ बेयावहाय सोबाय थादों बेयाव थांसै आरो नैबेयाव थांगोन दाबो मोनैया दायो 2तासो जाबाय पाठशालायावनो 2तासो जाबाय बा खैथायाव मोनहैगोन जोङो मिथिला थांसै दे मोजाङै थाहैथां मोजाङै फायफिनिदिबो होनालै टाटा
Bunda kalian aku terangkan mana? Sebelum ya. Nah, saya Mwnfwibai. Dengan gebau ni nang lain nama. Mana wait. Dasar sampai dengan 1 minit 1 minit. Oh, dasar sampai dengan. Mana yang 1 minit. dosis esi sigau punya bang nunggu ni jaga mana. Jadi pasang ekdom timing of kita dengar. Jalannya ma language dia? Bisa hebat West Bengali rela ni na. Bidi cinema. Oh, bidi sih rela ira sana. Ang mana gesem lah? Amu tu bersih na. Saidungo berai birat. Saidung? Sandung. Bengal Saidung kan? Saidung. Saidung okay. Ang ya West Bengal awal logo dong awal logo mana ada laki dong men, be cameraman men. Nungsnai nama. Kerang berbagi Saudi Arabia. Laki cameraman, udang street film mau hype dia kamera clip demen, ada Delhi orang yang lagu mendemen ada mana mulai rom Mia pun ada biang West Bengal ni ada ya rom mana mulai Anthony ada Anthony Delhi orang ya Senang ya Ini kita sunai nama Anthony दिमाग में नहीं बैठ रहा है वो उसको पहचानती हूँ और एक लड़का से बात करती थी मैं ये क्या नाम है उसका रुको एक मुशाहरी क्या मुशाहरी था भूल गया उसके साथ बात करती थी मैं उसका भी घर वेस्ट बंगाल में है वेस्ट बंगाल लेकिन बहुत बड़ा एरिया है हाँ पता है जैसे कि हम लोग का है नॉर्थ ईस्ट डबल 40 है 40 है 20 रुपीस dinilai 20 lagi pajangan mau berjanta मिल गया gimana sih Sandi 5 minit सिंगल एक साथ नहीं लेता होगा शायद ये घोड़ा मारा हाँ घोड़ा मारा है ना घोड़ा मारा नामाने बंगाली नहीं ना घोड़ा मारा मुंबई jangan घोड़ा मारा bekat cebu bengali ke sah बर'फोर दं खायबा गलाय गथाय बेव बर'फोर दं Bumbang sari मिल्क जाने वाला है अभी लेफ्ट घुसाना हाँ सीधा चलो लेफ्ट जाने का रास्ता मिलेगा आपको अमा दामना दाना ओमफ्राय ना बिराद फानो ना बेंगलि खाय लेफ्ट घुसो लेफ्ट ये बोरो गाँव है हाँ हमारे गाँव है हाँ ये हाँ वहाँ पे साइड पे गाड़ी रखो फैबाय मोनफैनानै ड्रेस चेन्ज खालामखांबाय नै ओमफ्राय दायो दसे थाथ'नोसै जोङो उनाव लोगो मोनगोन नोंथांमोनखौ आंनो न'आवसो फैबाय नै मम' लांनानै फैबाय आङो औ फैदों फैयाखै बहाथो फैनायलाय नोंसोरलाय गाबोन बेरायनो लांदों बयबा दे फैदो फैग्रोदो न'आव वेस्ट बेंगली मोमो जानाय ना नानी नै वेस्ट बेंगलनि आगैमोनखौ ये नानी बे आगै भाइगदेबनि आबै आरो नै बिथिं आगै सासे
हम लोग अभी क्या खाएगा दे जाना है दे नानिया पास तो जाकर दे बारा गोथाव मोना माबायसा फ्राई मोमोसो गोथाव जानो लुगैबाय होमबा मुझे लेके दो खाओ भाई को दिपनी मोमोस भाई को दिपनी मोमोस तो गट्ठा जाना है ना मा होनदों भाई को दिपनी मोमोस गट्ठा तो जाना है ना गोथाव जानाय नै वेस्ट बेंगलि मम'खौहाय आं ट्राइ खालामसै ना जादो गोथाव मोनदोंबा खोन्था बारा गाज्रिथ' बुंले बारा गोथाव नङा गोथावाथ' गोथाव फ्राइ मम' ना आं फ्राइ मम' बानायनो होआखैमोन ओमफ्राय दुकानदारा भीड़ ना उसका दिमाग फटक गया इतना सारा डाल दिया फ्राई में फ्राई क्यों बनाया फिर मोमो भी खत्म यही लास्ट था अच्छा है बरिया वेस्ट बेंगलि मम' जानाय आङो बे गोथाव जानाय गट्ठा तो गट्ठा मगर गगम गट्ठा गोगोम गोथावनो आबैया होननाय ने गोथाव दे जादो नोंसोरबो जादो नै जादो देलाय मोनसे दंबावो ना जादो लाजिबा मा जायोलाय नै आयंआ लाबोना होफैलायबाय जालायनोसै दे नानिया जादो होमबा गोथाव खाव खाव वाह मैं खाऊंगी ये खा रही हूँ मैं वेस्ट बंगाल में आके आङो वेस्ट बेंगलाव फैले ओमफ्राय फैनानै आङो दहायहाय देखायखाबाय ना मा मा जाले ओमफ्राय दा आङो बेखौ जानाय आरो आं बेखौ जाला आरो मा आं बेखौ जानो बेखौ जानायसै आं बेखौ जानोसै जानायसै आं बेखौ जानोसै ललिपप ललिपपखौ जानोसै ओमफ्राय नों जाले आं जाबाय आं जाले ओमफ्राय खाबाय ओमफ्राय नै आं दा वेस्ट बेंगलाव नैबे आगै भाइ गुदिमोननाव दंफैयो आरो बे बिराद टेलेन्टेड आगैया आं बिराद मोजां मोनो बेखौ बे आगैया बिराद मोजां फ्लुट दामो आं नोंथांमोननो भिडिअनि एन्डिङावहाय खोनासंहोगोन माबोरै दामो ओमफ्राय बेंगलावहाय आं जा एसे जा हायो आं नोंथांमोननो आङो भिडिअखौ शेयार खालामगोन ओमफ्राय आंखौ गाइड खालामगोन बे आगै भाइ गुदिबानो आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय Wow. Bah. बढ़िया बहुत अच्छा है ये नया है हाँ नया लाया है क्या गोदान हाँ तो बेखौ नायदो आं मोजां नंगौ औ मोजाङानो बे गिफ्ट होदों ना गिफ्ट मुंबई से वाओ किसने भेजा है मुंबई से ये आया है ये बोलते हैं मुंबई से एक दोस्त ने मुझे गिफ्ट किया स्पेशली मुझे बहुत पसंद करते हैं दोस्त इसकी वजह से मुझे गिफ्ट मिला है थैंक यू सो मच फ्रेंड को बोल रहा हूँ अगर ये वीडियो फ्रेंड भी देखी बच्चा तो इसको भी पता चलेगा ना वो बोरो है क्या तो वो भी बांसुरी बजाता है वो मुंबई में काम करता है बॉलीवुड में भी काम करता है ठीक है और एक बार बजाओ
बाबा बाबा बाबा